सबसे पहले नमस्कार करती हूँ मेरा चैनल से। जो आप लोग को मैं एक कुछ वीडियो लेकर आया, वीडियो को शुरू से लेकर अंतिम से देख। तो लोगोफोर आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोदों। बावैसो सिगां जोंहा क्रिसमासनि सिगांहाय जेनाखि बजरं दलनि जेनाखि लिडार गावखौनो हिर' साननानै बा गावखौनो दुगा देखायनानै बा गावखौनो बलिउडनि गावखौनो साउथ फिल्मनि हिर' देखायनानै बा गुन्दा बायदि देखायनानै बिराद एन्ट्रि मारिदोंमोन जेनाखि ख्रिस्टान धोरोमनि जेनाखि फादार बा पास्टरजोंहाय। दा बिथाङा दिनै मा जाखो, बिथाङा मा हालोदाव दङ, बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनो फैदों। परमेश्वर का दास को ऐसे बोलेगा ना, आप लोग को परमेश्वर ने जल्दी पकड़ लेंगे ना, आपको पकड़ लेंगे परमेश्वर ने, हम लोग नहीं, हम लोग परमेश्वर ने, सिर्फ परमेश्वर ने पकड़ लेंगे। ऐसे करने से ना, ऐसे करने के बाद आप लोग देख अभी कैसा हुआ वो बजरंग दल का अभी क्या हुआ, क्या हालत में है, देख आपको जल्दी परमेश्वर ने पकड़ लेंगे, धीरे धीरे धीरे। दोस्तों वो अभी बीमार है, वो अभी बीमार हुआ दोस्तों। बजरंग दल का लीडर वो अभी बीमार हुआ और उसकी दोस्त उसकी सभी दोस्त का उसको छोड़ दिया, उसको छोड़ के भाग गया और अलग अलग हुआ उसकी दोस्त का। अभी क्या हालत है देखना। तो मेरा व्यूअर्स 10-15 दिन का पहले कुछ घटना हुआ जो पास्टर का साथ चर्च अंदर में जो घटना हुआ। परमेश्वर का कब जन्म हुआ और परमेश्वर का जन्म कैसे हुआ और बाइबल कहाँ से आया, जल्दी बताओ, उसको ऐसा बोला था। तो परमेश्वर का साथ बंगा मत ले लो, अथवा परमेश्वर का जो विश्वासी फादर पास्टर उसके साथ साथ बंगा मत ले लो, इसलिए मैं उसको वीडियो लेकर आया। दा लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायब्ला बुजिगोन, मिथिगोन नङा होमबा आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा बिथाङा माबोरै जानानै थाखो, दा बिथाङा बावैसो सिगां गोबां गावखौनो बिराद माने बलिउडनि एक्टर गुन्दा माबा माबिनि बिराद एन्ट्रि होदोंमोन, नाथाय बिथाङा दिनैनि गेजेराव मा जाखो नङा होमबा। दा ओरैबायदि बेखौनो खोन्थानो आखायाव लाबोफिनदों, जाय बिथाङा दिनै बजरं दलनि एकदमबारे गावखौनो दुगा देखायनाय मानसिया दा बिथाङा बेमारबो जाबाय होननानै मिथिदों आरो बिथांजों दा लोगोफ्रा रावबो गैला होननानै बुंदों। आरो ससियेल मिडियायाव गोबां बिनि भिडिअ क्लिप्स भाइरेल जागासिनो दङ। ओरैबायदि बुंदों बियो, मानि दा आंनि मानसिफ्रा आंजों सासेबो गैला बा आंजों रावबो हेफाजाब होग्रा गैला, आंजों मदद होगिरि रावबो गैला, हायोब्ला आंखौबो सोरबा धोरोमनि पार्टिया बा बबेबा पार्टिया बा बबेबा मोनसे माबाया ख्रिस्टानानो जा बा हिन्दु धोरोमनियानो जा बा बबेबा मोनसे माबा मोनसे धोरोमनि माबायानो जा नङा होमबा, साधुनि माबा मोनसे माबायानो जा, धोरोमानो जा, बिथाङा माने खावलायदों, आङो नोंथांमोनजों जिखुनु जा धोरोमजों आं मिलायनानै थागौ आंखौ लायोबा होननानै बुंदों। दा बिथाङा हारसिङैनो बैकट बायदि जानानै दङ रायजो राजाफोर, जायनि जाउनाव बिथाङा दिनै मा ससियेल मिडियायाव गोबांथार भाइरेल भिडिअनि गेजेरजों मिथिसार जादों आरो सोंखारि जादों गोबांथार माखासे मानसिफोरजों नङा होमबा। बिथाङा ख्रिस्टान धोरोमखौ लानानै दस्रा आउट कान्ट्रिनिफ्राय फैनाय ख्रिस्टान धोरोम, दस्रा आउट कान्ट्रिनिफ्राय फैनाय बे ख्रिस्टाना बे बाइबेलखौ फोथायो नामा होननानै बावैसो सिगां पास्टरखौ बिराद लाजि फोनांदोंमोन नङा होमबा मोनसे सार्चनि सिङावहाय। दा बे भिडिअनि थाखायनो जायफोर बै बिथांमोनहा बजरं दलनि माखासे लोगोफ्रा बिथांखौ नागारजोब्बाय आरो बिथांनि लोगोफ्राबो नागारजोब्बाय होननानै बुंदों। दा गाव हारसिङै दङ। दा बिथाङा माने सोरबा लाफायोबा पार्टियाव आंबो बेजों थाफागोन होननानैबो बिथाङा जायगा बिदों बा बेबायदि बिदों। आरो बिथाङा मोनसे बेमार जाबायबो होननानै खौराङावहाय मिथिदों बा ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ बिथांनि बेमार जानाया। थ' दा ओरैबायदि जायया इसोरनि फिसाखौ बा जायया जेनाखि हिन्दु धोरोमनि मानसिफोरखौ, जिखुनु हिन्दुआनो जा ख्रिस्टानानो जा, माने जाय धोरोमखौ
लाजि फोनाङो थाट्टा गेलेयो बेखौ माने जाम्बासो होननानै बुंनांगौ नङा होमबा जेनेबा जाय खृष्टाननि मानसि बैफोरबो बै हिन्दु पुरुषनि मानसिफोरखौ बेबायदि लाजि फोनाङोब्ला बेबो मोनसे लाजिथावना आरो लासिंसिं जाम्बासो होननानै बेखौ आं सानो आरो हिन्दु समाजनि जाय बिथांमोनाबो दिनै खृष्टानखौ लानानै धोरोमखौ लानानै गोबांथार बेले बेजे बुंलाबायनानै लाजि फोनांग्रा मानसि नङा होमबा बे मानसियाबो माने बिराद माने बेखौ मा होनो गियान गैयै सासे अगियान होननानैसो बुंजायो आरो माने गावनि जाम्बा आरो गावनि जेनाखि आखल आखुफोरखौ दिन्थियो आरो दा बिथाङा दिनै मा जाखो नोंथांमोना दिनै मिथिबाय नङा होमबा दा बिथांखौ माने रावबो सैला लोगोफोर गोबां घटना जायैनि सिगां बा माबा मोनसे जायैनि सिगां गोबां नोंजों लोगो जागोन थौ बैखौहाय मावहैगोन बैखौ बुहैनांगौ बैखौ देथारहैनांगौ होनना लोगो जागोन नाथाय घटना जाखांबा नोंजों रावबो खाथियाव साफिया थार लोगोखौ बयबो सिनायो होननानै बुंदों नङा होमबा नोंनि लोगोआनो नोंखौ जायो होननाय बायदि बाथ्राया दिनै फैदों बे समावहाय दा बिथांजों माने रावबो लोगोआनो गैला होननानै मिथिनाय जादों आरो बेखिनिनोमोन दिनैनि भिडिअआ लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव जाहाथे आंनि भिडिअनि गेजेरजों माखासे बै मिन्थियैफ्रा मोजाङैनो मिथियो आरो ना बुजियो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय स' थेंक इउ जायफ्रा जोबजासिम नायदों बिथांमोननि थाखाय धन्यबाद आंनि अननाय गोसोनायखौ जासिबावबाय फिन खेबसेबार थ' थेंक इउ एसेनोसै